फ्रि प्लान खालामनानै नों सासे गैयि मानसिखौ सोरबाया बुथारो होनोब्ला माबा मोनसे खैफोदाव खोख्लैनानै मा मोनगोन दे? बेथ' थांनानै रड एक्सिडेन्टसो जादों नङा होमबा? लामायावसो जाब्रबथाय जादों, लामानि जाब्रबथाय जानायसो, जेरावहाय बियो लोगोफोरजों फैदों गामिनिफ्राय मोजाङै। खुलुमबाय रायजोफोर, आङो बे भिडिअ'खौ नैबे बावैसो 29 एप्रिलाव जे एक्सिडेन्ट जानानै थैदोंमोन हेमन्त सुमफ्रामारि नङा होमबा? बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनिमोन नङा होमबा? आङो भिडिअ'बो हंगारखादों बिनि फारसे गुदिनिफ्राय जोबजासिम जोबथा बिदाय होजासिम भिडिअ' आङो खालामनानै शेयार खालामखादों। नोंथांमोनहा गोबाङानो गोबां रोखोमनि दुखु फोरमायहरदों, गोबां मदद होदों जोंखौ नङा होमबा? कमेन्टनि गेजेरजों साबायखर बावहरदों। दा बेनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो जोङो बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोबा जों जेसेबां हायो एसेबां हानायखिनिखौ जोङो सापर्ट होनो बा मदद खालामनो नाजालांबाय थागोन। आं बेखौनो रायजोफोरनिसिम गिबियावनो फोरमायहरखाबाय आरो जों होबोखाबायबो नङा होमबा गोबां बोसोरनिफ्राय, आरो होगासिनो दं आरो होलांबाय थागोन जेसेबां दिन जोंबो थांनानै थागोन बा जोंनि आखायाव फैबाय थागोन नङा होमबा खामानिफोरा। दा बेवहाय सोरहाबा माबा मोनसे प्रफिट दङ बा माबा मोनसे मोन्थाय दङ, बिस्रा मोननाय माबा मोनसे मोनो, बेफोरबायदि नङा, बेखौथ' साननो नाङा गोरोन्थियावबो। जोङो गाव गावनि डिउटिफोरखौ सुथि खालामनानै गावनि टाइमखौ वेस्ट खालामनानै जोङो हारिनि थाखाय, गावनि बर' माहारिनि थाखाय जोङो गावखौनो गाव जोङो खहा खालामनानैबाबो गावनि डिउटिखौ जोङो गारनानै थांनांगौआबो इजि नङा नोंथांमोन, सानफ्रामबो नङा होमबा? अनेकबार केसेस जाबोबाय बेफोरबायदि थैनाय थांनाय, सोरबाया उदै सानाय, सोरबाया लोमजानाय नङा होमबा, सोरबाया आन्दायनाय। दा बेवहाय जोंहाबो डिउटि गारै गारै थांबाय थानांगौआ बियो गोरलै खोथा नङा। नाथाय जोंनावहाय मानसिखौ मानसि साननाय, हारिखौ हारि साननाय दं। बे हिसाबै जोङो बायद'था जानानै थाङो, जोङो मदद हैनो होननानै मदद खालामबोबायबो जोङो गोबां बोसोरनिफ्राय, आरो होगासिनो दं आरो होलांबाय थागोन नङा होमबा रायजोफोर? दा बिनि गेजेरावहाय मोनसे कमेन्ट फैदों, गोबाङानो पजिटिभ कमेन्ट आरो मोनसे नेगेटिभ कमेन्ट दङ नङा होमबा? आं बिनि सायाव बुंनो सानाखैमोन बे फंबायनि सायावबो, नाथाय बुंनाया गाहाम बायदि आं सानदों आरोखि। नङाबा दिनै सासे आसि थुयोब्ला गाबोन सानै थुगोन, साथाम थुगोन नङा होमबा? बेनिखायनो बे फंबायखौबो आं गाज्रि मोनाखै, बेनावबो कनफिउस दं हिसाबै आं क्लियारिफिकेसन होनो नागिरदों बा मिथिहोनो सानदों आरोखि बे भिडिअनि गेजेरजों। दा बे जोंना कमेन्ट खालामनाय फंबायनि मुंखौ आङो गिबियावनो फोरमायहरनि, सुबुंसार नार्जारि। बिथाङा बबेनि आं मिथिया, आं बिनि कमेन्टखौ स्क्रिनाव रोखा होनानै होगोन आरोखि। दा आङो कमेन्टखौ रोखा रोखा फरायला, जिखुनु जाया आंनाव जेसेबांखिनि आं दहाय नायनानै गोसोआव दं बेखौल' होनलांसै। बे फंबाया बुंदों कमेन्टआव, मानि जोंनि बर'फोरखौ बेंगलरफोराव बा बबेबा स्टेटआव ना बेंगलरावल' होनखो, बेंगलरावल' बायदि जादों, माने प्रि प्लान खालामनानै बेफोरबायदि एक्सिडेन्ट खालामो नामा होननानै बेनाव सन्देह जादों आरोखि, बिनि गोसोआव साननाय फैदों। दाथ' बेफोरबायदि खालामनांगौनि सोरहा गोनांथि दं फंबाय? रावहाबोथ' गोनांथि गैया नङा होमबा? नोंखौ प्रि प्लान खालामनानै नों सासे गैयि मानसिखौ सोरबाया बुथारो होनोब्ला माबा मोनसे खैफोदाव खोख्लैनानै मा मोनगोन दे? बेथ' थांनानै रड एक्सिडेन्टसो जादों नङा होमबा? लामायावसो जाब्रबथाय जादों, लामानि जाब्रबथाय जानायसो, जेरावहाय बियो लोगोफोरजों फैदों गामिनिफ्राय मोजाङै। ट्रेनाव एसे बिनि ब्रेना बोरैबा जादों, गोदाव सोराव बखिलाबायनाय, खारनो नागिरनाय, गिनाय जादों होननानै बिसोरो फोरमायखादों लोगोफ्रानो। आरो बिनिफ्राय बिथांमोनहा केयारपुरम रेलवे स्टेसनावहाय हमथानो हायाखै, आखाइ दाख'नानै बा आखाइनिफ्राय बख'नानै गावनि आखाइखौ बिसिनि हमथानाय आखाइनिफ्राय बोखारनानै खारलांदों होननानै, बिसोर हमथास्लाबनो हायाखै होननानै फोरमायदों नङा होमबा? दा बेवहाय बियो खारलांनानै केयारपुरम रेलवे स्टेसननिफ्राय खारलांनानै केयारपुरा होननाय ट्राफिक पुलिस स्टेसननि आन्डारावहाय गोग्लैयो आरोखि। बेवहाय मोनसे बाइदरालि होननाय दङ, नैबे हस्क'टे रडआवहाय फ्लाइअभारनि हरै सिगाङावहाय बियो डिभाइडार बारनायाव बियो माने डाइरेक्ट गारियाव सौग्रावनाय जादों डिभाइडार बारनानै। दा बे ब्रेनाबो एसे बोरैबा जाखाबाय, गिनाय मानाय नङा होमबा? दा बै मानो गिनाय जाफैयो, मानो खारनाय जायो, बिनि सायावहाय सिन्था खालाम आरोखि हा। दा सोरखौबा प्रि प्लान खालामनानै जोंनि बर' माहारिखौ बा बर' हारिखौ बेफोरबायदि एक्सिडेन्ट खालामो बा सोरखौबा बिदि खैफोदाव खोख्लैयो बिदि साननो नाङा आरोखि। सोरहा मा मोनगोन नङा होमबा? नोंखौ एक्सिडेन्ट खालामनानै दिनै सासे गोरिब मानसिखौ एक्सिडेन्ट खालामनानै, रड एक्सिडेन्ट खालामनानै सोरहा मा मोनगोन? रावबोथ' बेबायदि प्लानिं खालामनानै थाया नङा होमबा? आरो थैनांगौ बा रुंसारि जानांगौ समा बयनावबो जेराव लिरनाय दं बाहाय जाफैखायो। नाथाय अब्लाबो दुखुनांथाव आरोखि, बेफोरबायदि जानो नाङा नङा होमबा? जों सानो बयबो। दा बेवहाय जोङो आफादनिफ्राय, कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय जोङो
जोंनिसिम खबर मोननायलाय बा जोंनिसिम मदद बिहरनायलाय जोङो जेसेबां हायो एसेबां जों मदद खालामदों गुदिनिफ्राय जोबजासिम नङा होमबा सिगांनिफ्राय जोबजासिम जोङो थांनानै जोबथा बिदाय होदों BBCBनि सारमोनखौबो लानानै दा बेनो नोंथांमोन आरो बेहाय मोनसे कमेन्ट बियो बुंबावदों माने न'खरनि मानसिखौहाय थाखा फैसा मोनगोन होननानै लेंहरो सिगनेचार लायो बेनिफ्राय थाखा फैसाखौ न'खरा मोना बेनिफ्राय सोरबासो मोनजायो खोमा बा सोरबायासो बोख'नानै लायो बे फैसाखौ बे कमेन्ट खालामदों नङा होमबा आरो बेवहाय बेयो कुइसन मार्क होदों बे लास्टावहाय कमेन्टआव नोंथांमोनहा नुगोन स्क्रिनाव दा आं बेनि थाखायसो बे भिडिअखौ लाबोदों आरोखि फंबाय जिखुनु जाया रायजो राजाफ्राबो मिथिनानै ला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानाय बा माबा मोनसे जाथाय जानानै रुंसारि जानाय बाहाय सोरहाबा माबा मोनसे मोन्थाय मोननांगौ दङ बे थायो आं बेखौ क्लियारलि खोन्थाखायो बेहाय माने गारिजों एक्सिडेन्ट जानाय बा रड एक्सिडेन्ट जानाय बेहाय माखासे इन्सुरेन्सफोर थायो नङा होमबा दा गावनावबो इन्सुरेन्स दङब्लाथ' मोजांमोन आरो लोगोसे गारियावहाय थार्ड पार्टि इन्सुरेन्स थायो दा बेनिफ्राय क्लेम खालामनो हायो आरो बेनिफ्राय रड एक्सिडेन्ट रडआव जानाय दा रडा नों बबे खन्दआव जादों बेखौबो नायनांगोन हो नोङो जेरावहाय क्रसिं गैया नङा होमबा बारस'नो थाखाय जेबो माने बाहाय ट्राफिक सिगनालानो गैया गेजेर खन्द लामायाव नों बारस'नानै माबा मोनसे गारिजों सौग्रावनायाव बाहाय माखासे गोबां खोथा फैयो हो दा नों बाहाय डाइरेक्ट क्लेम खालामनो होनबानो हाया बेखौ दा बिथांमोनहा अब्लाबो क्लेम खालामनो होननानै बे केसखौ हेमन्त सुमफ्रामारिनि केसखौ गावसोर क्लेम खालामनो होननानै गुवाहाटियाव लानानै थांबाय गावसोर लयार हमनानै बेखौ गासिबो गारिनि डिटेल्स गासै पस्टमर्टम रिपर्ट गासिबो मा जानानै रुंसारि जादों बा मारै एक्सिडेन्ट जादों बिनि रिपर्टफोरखौ लानानै बिथांमोनहा थाबायनो हागोन मोनगोनखौ आं आसा खालामो आरो मोनखायो मोननाया थाबायनांगोन आरोखि बेखौ कर्टआवहाय केस खालामनांगोन दिनै जे नों फैनानै सिगनेचार होफैबाय बेवहाय मोनलाङा मिथिबाय बियो बोसोरसे बोसोरनै बोसोरथामबो जानो हागौ बा बोसोरबाबो जानो हागौ बाहाय नोंनि लयारनि सायाव थाबाय आरोखि नों बेसेबां थाब मावनो हायो बे आरोखि हा मोनसे फिक्स डेटबो थानो हागौ नाथाय सप्तासे खनसे मास मोनसे मोननै बाहाय मोनखाया जोङो लास्ट माने 2025 आवहाय लास्ट इयारावहाय जोङो खेबसेनो न'खरसेनि मोनसे खान्दानिनो आरोखि मोनसे न'खरसेनियानो होनजायो बिथांमोनहा माबानिमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिमोन जोङो बिथांमोननो माने बोसोरनै जोङो कर्टआवहाय जुजिबाय थानानै जोङो बिथांमोननो 20 लाखनि खाथियावहाय जोङो मोनथाम फेमिलिनोबो जोङो साथाम सुबुंनो जाय बिथांमोनहा रुंसारि जादोंमोन बे फंबायमोननि बिमा बिफानो जोङो बख'नानै हरदों आरोखि जों जुजिथाबनानै नाथाय फल' आप खालामनांगोन लयारखौ फल' आप खालामनांगोन बेनिफ्राय जोंखौबो फल' आप खालामनांगोन नङा होमबा जों जुदि केसखौ हेन्डेल खालामदोंबा न'खरा नङा होमबा फल' आप खालामाबा केसआ बिदिनो साइलेन्ट जानानै थागोन नोंथांमोनहा मिथिखागौ कर्टआव थाङोबा केसआ बेसेबां गोलाव जायो नङा होमबा लावलाङो गोबांनो दा बेनिखायनो बे बिथांमोनहाबो जुदि मोजाङै थाबायोबा मोनगोन आंहा बेखौ फोथायनाय दङ नाथाय सोरनिबा सायाव सोरबा मददगिरिनि सायाव बा सोरबा मिडलमेन जेनेबा गेजेराव थानाय सुबुंफोरनि सायावहाय सन्देह खालामनाय बियो जोबोद गाज्रि मिथिबाय फंबाय बेबायदि सन्देह खालामनाङा रावखौबो न'खरा फैनानै बाहायथ' सिगनेचार होफैखानांगोनानो जेसेबांखिनि केसेसफोर जादों फैनानै जुदि नों क्लेम खालामनो गोसोबा सिगनेचार होफैनांगोन कर्टआव गसंनांगोन नङा होमबा अब्लासो जागोन सिगनेचार होखांनाय लोगो लोगो नों फैसा मोननांगौ बे नङा खनसे सिगनेचार होफैनानै फैसा मोनगोन बे नङा कर्टआवहाय गोबांथार माने बाहाय माने आर्गुमेन्ट्सफोर जायो नङा होमबा नोंथांमोनहा मिथिखागौ दा बेबायदि आरोखि दा सोरनिबा सायाव सोरबाया माबा मोनसे जाथाय जायोब्ला सोरनिबा सायाव सन्देह खालामनाय सोरखौबा थाखा फैसा मोनजायो साननाय बेफोर गोरोन्थि फैनानै केसखौ सालायफै बेंगलराव सालायनांगौ दस्रा स्टेटआव सालायहैनो हागोन हाया आंहा बेहाय इसिबां माने फोथायनाय गैया हा डिटेल्सखौ मोनलांजोबगोन जोबा बेनि खोथा थायो बेनिखायनो बे कर्नाटकायाव बेंगलराव जादों नालाय बेवहाय सालायोबा मोननाया बोसोरसे बोसोरनै बा बोसोरसेबो नाङा जानो हागौ बेनि गेजेराव मोननाय बेयो चान्सेस थायो आरोखि नङा होमबा आरो गासिबो माने एक्सिडेन्ट जानानै थैनायावनो फैसा मोनजोबगोन बे नङा नोंथांमोनहा नुनोबो मोनदों जानो हागौ जोंनाव आसामाव गोबांथार एक्सिडेन्ट जायो दा बेवहाय बयबो थाखा फैसा मोनजोबदों बे नङा सोरबा थैबानो गभर्नमेन्टनिफ्राय थाखा मोनजोबनांगौ बे नङा हा बेखौ गोसोआव ला बेनिफ्राय कमेन्टखौबो एसे सिन्था खालामनानै खालामोबा गाहाम जायो आरोखि नोङो सोंनोबा सोंनो हागोन खिन्थु सोरखौबा सन्देह खालामनाङा जेरावहाय बेवहाय बिथां रुंसारि जानायनिनो असे फिसाला असे फंबाय बेवाइ बिसोर दंखायो नङा होमबा आरो बिथांनि गामिनि गोबां लाइमोनफोर दङमोन
बे समावहाय दा बेफोरबायदिया साबजानाय मोनाखै आङो बेनिखायनो आं नों फंबायनो आङो रिप्लाइ हरनाय जादों आरोखि बे भिडिअनि गेजेरजों आरो रायजोफ्राबो मिथिगोन नङा होमबा माब्रै खालामबा माब्रै जायो दिनै गोबांथार गसाइगावनि अदालगुरिनि केस दंबावो गोबां जायगानिनो बाक्सानिबो दंबावो बिसोरनि केसा ओजोंहाय पेन्डिं जानानै दङ दा फनल' हरो जोङो थांनो हाया फैसाखौ जेरैखि जाया बख'ना हरदो सोर बख'नो हानो नोंनि बिसि फिसा बिमा बिफा जायखौ जिम्मेदार होदो जायनि मुङावहाय जेनेबा फिसाया थैयोबा बिसिया दायित्व थायो बा बिफा बिमा बिफाया बिदा फंबाय दायित्व थायो नङा होमबा दा बिसोर फैनानै सिगनेसार होफैनानै बिसोर केसाव बा बिसोर कर्टआव गसंफैनांगोन खनसे खननैब्लाबो फंबायमोन बा नोंथां रायजोफोर अब्लासो बे केसा सोलिगोन नङाबा नों फैनो हायाब्ला खनसेबो गाफैयाब्ला माब्रैहाय मोनगोन नोङो न'आव थानानै कमेन्ट खालामहरनानै बेफोरबायदि थैबानो फैसा आसा खालामनानै सोरनिबा नैबे हेमन्तनि सायाव बुङाखै बे दस्रा केसखौ लानानै बुंदों आरोखि सिगांफोरनि केसफोरखौ नङा होमबा दा बेफोरबायदि आरो एक्सिडेन्ट जानाय रुंसारि जानाय अबथिरा माबा मोनसे खैफोदाव गोलैनाया बे अनलि बेंगलरल' नङा गासैबो स्टेटआवनो जायो आन्ध्रायावबो बावैसो जादों नङा होमबा ट्रेननिफ्राय नाख्लायजानाय बा सोरबा सुइसाइड जानाय बेफोरबायदि नङा होमबा दा नों सुइसाइड जायोबाथ' मानि थाखाय फैसा मोननांगौ दं नङा होमबा नों गावखौनो गाव फोजोबनानै लायोब्ला गावनि जिउखौ गाव फोजोबनानै लायोबा मानि थाखाय थाखा मोनगोन मानि थाखाय रां हरगोन गभर्नमेन्टआलाय नों थांनानै थानो गोसो गैलाबा नङा होमबा बाहायथ' मोननांगौनि जेबो गैया जुदि सोरबाया बेखौ माबा मोनसे खालामदोंबा एटाक खालामनायफोर बा एटाक खालामना रुंसारि जानाय बा माबा मोनसे जानायबा बाहाय मोन्थाय दङ मोनगोन बे आयेनजों थांगोन हा जिखुनु जाया बेफोरबायदि सोरनिबा सायाव सन्देह खालामनायखौ गार जाय मानसिफोरा मदद खालामो मदद होगिरि बिसोरनि सायाव बेफोरबायदि साननो नाङा आरो बेबायदिखायसो मदद होयो नामाबो साननो हागौ बुंगोनबो कमेन्टआव नङा होमबा जोङो डिउटि गारनानै गाव गावनि लाइफनि जे बयहाबो लाइफ थायो नङा होमबा बयहाबो संसार दं बिसि फिसा दं बयहाबो गावबागाव फेमिलि प्लानिं थायो बेखौ जोङो दोनथ'नानै मालायनि थाखाय खारै खारै जों बेफोरबायदि मदद होगासिनो दङ जेसेबांखिनि दिनै मदद होगिरिफोर जोंनि बेंगलरावल' नङा गोबां स्टेटआव दङ बिथांमोनहाबो गावनि समखौ गावनि माने माखासे बेसेन गोसा समखौ खहा खालामनानै गुबुननि थाखाय खारनानै गुबुनखौ मदद होगासिनो दं बेखौ नोंथांमोनहा नुबोदोंना नुबोआखै रायजोफ्रा नुबोदों जानांगौ जाय बिथांमोनहा नुवाखै एसे फल' खालाम आरोखि नङा होमबा दा दिनै बेवहाय सोरबाया थैबानो सोरबा ससाइटिया सोरबा एस'सियेसना सोरबा ट्रास्टआ थांनानै बाहाय थाखा मोनहैगोन फैसा मोनहैगन बे नङा जोङो जोंनिफ्रायसो खरसा गारनानै थांनानै बर' हिसाबै बर' माहारि हिसाबै जोंनावबो बर'नि थै दं हिसाबै जों मदद खालामो जाहाथे आनि थानि दाजाथों होननानै नाथाय जोंनि बर' लाइमोनफ्रासो बुजिया बेफोरबायदि ससाइटि बा एस'सियेसन बा ट्रास्ट बेबायदि कमिउनिकेसन मोनसे माबायावहाय अर्गेनाइजेसनजों गोरोबनानै थानो हानो नागिरा जोंनि बर'फ्रा जोंनि माखासे लाइमोनफोरा फंबाय बिनानावमोनहा आङो गोबांथार बुंबोबाय बे खोथाखौ बेथ' जोङो माने बाहेरायाव गिदिं जों मिथिखानाय जोंनो बबेबा समाव मान सनमानसो जाबावो जोङो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामोबा मिलायनानै था आफादफोरजों नांथाबनानै था होननानै बुङोब्ला बे जोंनि बर' माहारिनि बे मोनसे आखुआ एसे गाज्रि आरोखि हा रायजोफोर आरो आसि थुनाय होननायाथ' जोंनाव फार्स्टखा मानि थाखाय मा जादों मा जायाखै बेखौ बिजिरनो थाङा डाइरेक्टलि फिंगार नङा होमबा बे फिंगारा गाज्रि आरोखि बे फिंगारखौ बारा इउज खालामनाङा बियो मालाबा नोंखौ खहाबो खालामगोन जिखुनु जाया भिडिअआ गोलाव जाबाय सासे फंबायनि कमेन्टनि थाखायनो माने कमेन्टआ एसे सेन्सिटिभ जादों आंनि थाखाय बा आंनि थाखायल' नङा जेसेबांखिनि मदद होगिरिफोर बा जेसेबांखिनि ससाइटिसफोर दङ नङा होमबा बाहेरायाव बा जोंनि आसामावबो दं गोबां बड'लेण्डआवबो दं गोबां ससाइटिसफोर गोबां ससाइटिया गोबां रोखोमनि मदद होयो नङा होमबा दिनै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन दं मोनसे कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन दं हुसुर बड' ट्रास्ट दङ तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सियेसन दङ चेन्नाइ बर' ट्रास्ट दङ ससाइटि दङ मुम्बाइ बर' ससाइटि दङ नङा होमबा दा बेफोरबायदि गासैखौबो माने बुंनाय जायो आरोखि बेफोरबायदि खोथाया नाथाय बयबो बिथांमोनहाबो बयबो जेसेबां हायो एसेबां मदद खालामना हरो नङा होमबा दा बे मदद खालामगिरिफोरनि सायाव इसेबां सन्देह खालामनानै लाब गैया मालाबा मददखौनो मोननाय नङा मिथिबाय बेबायदिया सन्देह खालामलायोबा गावजों गाव दा बेखायनो जेबो नङा सासे सानैया थाखायो जों बाहाय दुखु मोननांगौ गैया नाथाय बेखौबो जोङो रिप्लाइ होनायखौ माने लुगैयो माने बेनोबो फिननाय हरनांगौ नङा होमबा बिथाङाबो मिथिथों बुजिथों नङा होमबा बिथाङाबो साननो हागौ बिनि न'खराव सोरबाफोर जादों बा जाथि खुरमा बिनि लोगोफोरबो माबा मोनसे प्रब्लेमफोर जादों जानो हागौ सिगांफोरावहाय बेनिखायनो बे कमेन्टखौ खालामदों आरोखि नाथाय फैनांगौ जायगायावहाय
स्पटआव फैनांगौ बेनिफ्राय रायलायनांगौ बा मा जादों जायाखै माब्रै मा मोनगोन बेखौ डिसकास खालामनांगौ अब्लासो मोन्थाया दङब्ला मोनगोन नङा होमबा बे आरोखि दा भिडिअआ गोलावद्राय जाबाय हा रायजोफोर गाज्रि मोना नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों रोखा रोखा कमेन्टआव लिरनानै हर आरो बै फंबायखौबो आं गाज्रि मोनाखै सुबुंसार नार्जारि फंबायखौ माने फंबाय बिदि नङा आं दा नोंथांनो बा गोबां रायजोफोरनो एक्सप्लेन खालामबाय नाथाय आंनि बे एक्सप्लेन खालामनायावबो माखासे थालांदों जानो हागौ जाय बिथांमोनहा लयारफोर जोंनि बर'नि गोबां लयारफोर दं बिथांमोनहाबो मिथिगौ बिथांमोना कमेन्ट ड्रप खालामबानो जाबाय गोबां लयारफोर दं नङा होमबा आरो बेनिफ्राय जायफोरा नलेज दङ मोजां आयेननि फारसे आंहा इसेबां माने नलेज गैया बेफोरबायदि नैबे कर्टफोरनि फारसे बा ल'आव आंहा इसेबां माने गैजोबा बेनि थाखायनो गैजोबा माने गैयानो जेनेबा बेनिखायनो नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों एसे एक्सप्लेन खालामनानै हरोबा गाहाम जागोन आरोखि दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ